नै सनाफोर जाहांबाय आरोना नै everyone welcome back to my channel आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोन लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन नाथाय बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायलांदिनि थ' इभिनिं टाइम जाबाय आरोना सनाफोर बेलासिबाय 4:30 जाबाय बोथोरा बिराद गाज्रि आरोना अखा थाइफ्रिगासिनो दङ ओमफ्रायो नै जोंना सनाया नै सनाया ओमफ्रायो सासेया टिउसनाव आरोना टिउसनाव दोननानै फैखांबाय आं ओमफ्राय बोथोरानो अखा थाइफ्रिगासिनो दङ आरोना सनाफोर थ' नायलां सनाफोर दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम फिसाजोखौ लायनांगौलाय आरोना अखा थाइफ्रि बोथोरानो एकदम गाज्रिथार आरोना नै अखा थाइफ्रिगासिनो दङ बाराबो थाइफ्रियाखै नै एसे ना सोरना आब'खौ लायनांगौ जोंहा अखा हाबा बोरै लायगोन ना फिसाजोनो जाग्रा बानायनानै दोनसै आरोना बेलासिबाय माने मोनसे जिनिसखौनो आंना फिसाया जानो बायो आरोना गोदान जाहोनांगौ ओंखायनो आं दिनै सानदों मा मैदाजोंनो पेनकेक बानायनानै जाहोनसै आरोना थ' नायलांबाय था नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै आरो आं बेखौनो थ' नायलांबाय थादो थाब बानायना लानोसै आङो नङाबा दा टाइमा हास्लाबनाय नङा आरोना नायलां हाननानै लाजोब्बाय आङो नै मा नांगौ मैदा लाबाय एसे ओमफ्राय दाउदै नांगौ गाइखेर फिसा ओमफ्राय सिनि बेकिं पाउडार ओमफ्रायो रिफाइन थाव नांगौ आरोना थाब बानायनोसै आङो टाइमबो बारा गैला दाउदैयाबो गैलामोन दैसेल'सैमोन फिसाफोरा थाबाथाय बिदिनो माने मोनसे जिनिसखौनो जाबाय थानो नागिरा आरोना जोंना फिसाजोआ एकदमबारे बेनो आलदा जिनिस बानायनानै जाहोबाय थानांगौ जायो जाहोदावबाय नालाय अयभास जाबाय आरो नोंलाय नों दुस्थ' दाउदै होबाय ओमफ्राय सिनिजों मिक्स खालामना लाग्रोबाय आरोना पेनकेक होनो बेखौ पेनकेक आं दा बानायगोनखौ गाइखेर होनोसै गाइखेर मैदाखौ होनसै आं नै माने बेखौ बानायनोबा पेनकेकखौ बानायनोबा बाराद्राय लावद्रायबो जानो नाङा बाराद्राय माबाबो घनबो जानो नाङा आरोना मिडियामनि हाय गोरलै थाबाथाय जारलाथार हाबाब खर'आनो दुखावजोब्बाय आंना माला देरबावनांगौ जाखो संख्रि एसे होनसै गोदै सिनिखौ आरोना नोंसोर जिखि माबायदि जायो सोरबाफोर गोदै आयु हे भगबान सिनिखौ माने सोरबा बिराद गोदै मोजां मोनो सोरबा बारा गोदैखौ मोजां मोना गाव गावनि सायाव आरोना सिनि होनाया दुस्थ' जाथारबायलै नों बेसि दुस्थ' जाथारबाय नै नाम बानायदोंना मामिया नाम नों जाया गाइखेरखौ लादो न रिफाइन एसे होनसै अखायानो थाइफ्रिगासिनो अखा गाराबाथ' टट'जोंसो थांनांसिगोन आङो बेकिं पाउडार होनसै जा मोजां लागायखांबाय आरोना आङो एबार देबाय लुसिनानै बथलाव सोना लानोसै बथलाव बिदि थुफ्लुंनानै लाबाय आरोना आङो थावाखौबो जानबाय आं टाइमाबो बारा गैला 5:22 जाबाय 5:22 लायनो 4:22 जाबायानो थांनांसिगौआनो थाब बेसेबां सावनो हायो सावनानै गालांसै आरोना दुंबाय नै थावायाबो रिफाइन एसे होनसै
बारा होआ सोर सोर जाफेराखै पेनकेक बानायनानै जा आरोना बरिया मैदाल'सो नांगौ दाउदै ओमफ्राय बेकिं पाउडार सिनि संख्रियाथ' बयनिबो न'आव थाखायो नङा होनबा गथ'फोर थाबा मा बानायनानै जाहोनांगौ जायो बिराद जारला बथलाव सोबा लुनो मोजां जायो आरोना ओंखायनो बथलाव सोदों आङो नै सनाफोर जाहांबाय आरोना नै बे केकनि नामानो जाबाय पेनकेक आरोना रा बिस्कुट टाइपबो जाबाय आरोना गथ'फोरनो जाहोनोबो मोजां जायो उन्दै गथ'फोरनो सिनि खम होनानै न'आव इजिलि बानायनो हायो गथ'फोर थाबा आं थाब सावना लागोनसै दे सनाफोर टाइम गैला सनाफोर नै सनाफोर सावखांबाय आरोना माखासे ओमफ्रायो एसे दंबावो आं बेखौ सावजोबलांनो हाला फिसाजोखौ लायगोनसै नैबे मोनबाथाय फिसाजोखौ लायगोनसै आङो हास्लाबनाय नंला माबा मा होनोमोनलाय अखा हाबायना टट'जोंसो थांनांगोन नङाबा दा टाइमाव मोनहैनाय नङा ओंखायनो थांगोनसै आं दा सावफैफिनसै नैबे बथलनिखौ बारा बुरजा गैखाला सावस्लाबनो हाला साहा फुदुंनानै लोंफैनोसै गुदुं गुदुं आरामनो जा सनाफोर सोरबाफोर बानायनानै जानो गोसोबा जा आरोना बिराद बरिया मोनजायो थावबो नांलायलाया रिफाइन ओरैनो सारस्रोनानै होबानो जायो बानायनो गोसोबा जा आरोना सनाफोर ओरैबायदि टेस्टि जायो केकनिफ्राय साबसिन जाबावो आरोना बियो जानो थावबो गैया माबो गैया उन्दै गथ'फोरनोबो होनो मोजां जायो आरोना आं थांगोनसै फिसाजोखौ लायनो ओंखारबाय सनाफोर जोङो टिउसनाव लायनानै फैगोनसै आरोना अखाबो हागासिनो दङ स्कुटिखौनो लासै लासै हमनानै सालायलांसै आरोना उफाय गैया नङाबा टाइमा हास्लाबहैनाय नंला थ'नाय आं लायनानै फैगोरनि सफैबाय आरोना गबाय गनाया लेखा लायनो थांदों स्कुटिजोंनो लासै लासै फैबाय आरोना साथा हमलायलायनानै उफाय गैया माथो खालामनो टाइमखौ होसोनो हानाय नङा नङाबा ओंखायनो अखायाबो जेने थेने खुनुरुखुम सफैगबाय आरोना सनाफोर थांनायाव लोगो मोनलांबाय ओमफ्राय फैनायाव बारा लोगो मोनासै आरोना सनाखौ एंनानै लागोनसै र' गोथावनो दहाय पेनकेक बानायनाया बेखौ एसे दंबावो बानायबावनानै साहा लोंसै साहा फुदुंबाय आरोना सनाफोर नै साहा फुदुंबाय आरोना नै साहा लोंसै ओमफ्राय नै सिंग्रा थरनै लाबोफाबाय ओमफ्राय नै दहाय आं सावनाया साहा लाबाय जानोसै सनाफोर जानाय नायदो आंबो दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आरोना आगैना बोदो अबाव गोलैखो टेस्टि हा बिमाया गोथाव गोथाव बानायो गोथाव मोनदों बिराद केकनिफ्राय साबसिन गोथावसिन आरोना बे थाव गैया मा गैया ना ओरैनो स्लाइडल' थाव होदों आङो ओरैबायदि टेस्टि जादों सनाफोर बानायनानै जा आरोना पेनकेक जेबो नाङा मैदायाथ' बयनिबो न'आव थाखायो मैदा सिनि बेफोरबायदियाथ' न'आव थाखायो बेकिं पाउडार दावदैफ्राथ' थाखायो आरोना ओरैनो सिम्पोलैनो जायो आरोना गथ'फोरनो बानायनानै जाहोसाबनो आन्था बरिया गोथाव आंबो जाफेराखैमोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम बिराद बरिया मोनजायो बानायनानै जा सनाफोर आरो बिनि फुल रेसिपिनि भिडिअ नांगौबा स्किप खालायालासे लाबोगोन आङो गथ'फोर थायोबा माने मा बानायनानै जाहोनांगौ जायो आरोना उफाय गैया बिमाफ्रा सोलोंनांगौ जायो साबसिन जागासिनो बिराद बरिया जादों आरोना सनाफोर गोथाव मोनजादों नामा
आरोबाव टिफिन आरि हरनो मोजां बेखौ बानायदावलाबाय नालाय बेखौ मास मोनसेसो जाबाय थानो बिसिगोनलाय आरोना आंना फिसाया ओरैबायदिखा केकखौ जानो बिथ'थाराखै केकनिबो भिडिअ लाबोनोसैदोंमोन आंखौ फुल भिडिअ स्किप खालायालासे लाबोगोन र' बिथ'वाखै आरोना ओंखायनो बिबाथाय बानायखानांगोन नालाय आङो बानायबा लाबोगोन आङो बेखौ गाबोनबो बानायबावनांगौनो सेंग्रा जाखांबाय ओरैबायदि टेस्टि जादोंमोन आरोना सनाफोर बे पेनकेकआ प्रमिसबो बानायनानै जा आरोना प्रमिसबो बिराद गोथाव आरोना बे पेनकेकआ सोरबाफोर बानायनानै जानो गोसोबा बानायनानै जा आरोना सनाफोर बिराद टेस्टि मोनजादों आंबो दिनैसो फार्स्ट टाइम ट्राइ खालामनायदों आरोना जादोंबो साक्सेस जाबाय आरोना आं खालामनाया साक्सेसबो जादों माबा मोनसे बुस्थु बानायनानै साक्सेस जायोबा गोसोखौ मोजां मोनलायलायो आरोना सनाफोर जानोबो गोथाव जादों बानायनायाबो साक्सेस जाबाय आरोना बानायनायाबो जादों ओमफ्राय जानोबो गोथाव जादों बाराबो थाव नाङा नालाय थावखौथ' नांखाया अर फिसा होनानै माबाबानो ओरैनो लिरलानाय बायदिल' होनांगौ आरोना थावखौ होआबाबो जायो बिराद टेस्टि मोनजादों थ' सनाफोर दिनै भिडिअआ एसेनोसै जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो आरोना सनाफोर दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय मोजां मोजां कमेन्ट खालायदोलाय सनाफोर थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन फिसाखौबो फरिखा जानोसै ना बावला फिसाखौबो लेखा फोरोंनांगौ दङ ओंखायनो ओंखाम ओंख्रिबो संनांगौ दङ आं दसे लेखा फरायनोसै दसे रेस्ट लाहोनानै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनानै जुरिनोसै आरोना थ' सनाफोर दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै गोजोन्थों